नोंथांखौ सानखान्थि मुलुग इउटिउब चेनेलाव बरायबाय। दा बे भिडिअ'आवहाय जोङो थाखो 10 नि सानखान्थि फरा बिजाब बिनि सायावनो सावरायगोन। खोन्दो 1 नंगुबै अनजिमा। दा सोंनाय बिदां 1.1 निनो माखासे सोंथिखौ जों थांनाय भिडिअ'आव सावरायखांबाय। बे भिडिअ'नि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होगोन। दा दिनै नैबे आद्रा थानाय 2, 4 आरो 5 बे मोनथाम सोंथिनि सायाव जों सावरायनाय जागोन। दा नोंथाङा भिडिअ'खौ नायलांदो। बिदिब्ला जों सोंनाय बिदां 1.1 नि 2 नम्बर सोंथियाव फैदिनि। दा सोंथियाव दङ दिन्थि दि जायखिजाया दाजाबथाय बेजोरा रग' अनजिमाया 6q + 1 महरनि, नङाब्ला 6q + 3 नङाब्ला 6q + 5 महरनि, जेराव q आ माबेबा रग' अनजिमा। दा जोंना सोंथियाव दङ जायखिजाया दाजाबथाय बेजोरा रग' अनजिमाया मा महरनि जायो होनदों जोंना नैबे 6q + 1 नि नङाब्ला 6q + 3 नङाब्ला 6q + 5 नि महरनि जायो, जेराव q आ माबेबा रग' अनजिमा। दा जों बे सोंथिखौ मावफुंनो थाखाय जोङो इउक्लिडनि राननाय उफ्रा बिथांखि, दा जों बे सोंथिखौ मावफुंगोन। जोंना इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थियाव मा दङमोन? a = bq + r। दा जों इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थिनि सायाव मोनसे भिडिअ खालामखांबाय। बे भिडिअनि लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ। बियो सोंनाय बिदां 1.1 निनो पार्ट 1। बेवहाय 1 नम्बर सोंनाय आरो 3 नम्बर सोंनायनि फिननायफोराबो दङ। बेखौ नोंथाङा नायाखैबा नायनानै लानो हागोन। दा इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थि a = bq + r। जोंना बेवहाय मारै? नैबे r आ बेवहाय a रग' अनजिमा, b आ रग' अनजिमा, q आबो मोनसे रग' अनजिमा जाहैगोन। दा नैबे a आ मा? जोंहा रानजाग्रा, नैबे रानग्रा, नै रानगासै आरो नैबे आद्रा। दा नैबे कन्डिशना जाहैबाय बे मोनसे कन्डिशन। दा नैबे r आ जोंना आद्राया लाथिख'निफ्राय नैबे b नि गेजेरावहाय थायो होनना बुंदों। बेयो लाथिख'बो जानो हायो। बेयो ओरैजाय b। दा जोंहा सोंनायाव दङ 6q + 1 महरनि। अब्ला जोंहा नैबे फ्राय नैबेजों फ्राय मिलायोआनो। a = 6q + 1 बेबायदि महराव मिलायोआनो जोंना। दा जोंहा नैबे b खौहाय जोंहा नैबे सोंनायाव 6 दं हिसाबै जों बेखौ 6 हमनानै लागोन। दा जोंहा नैबे नायदो हमबाय a आ मोनसे दाजाबथाय बेजोरा रग' अनजिमा। जाय इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थि बायदियै जोंना a आ बेजोरा अनजिमा रग' अनजिमा जाखागोन। दा जोंना सोंनायावहाय बेजोरा रग' अनजिमा नालाय जों बेखौ बेजोरा रग' अनजिमा होननानै हमनानै लाबाय। आरो b = 6 बेखौ बोरै हमनानै लादों होनबा जोंना नैबे सोंनायाव 6q + 1 महरनि लिरनाय दं। बेयो फ्राय नैबेजों एखेयानो। जा नैबे b नि मानखौहाय जोङो नैबेयावनो मोनखाबाय, बेखायनो जों बेखौ 6 हमनानै लाबाय। जिहेतु जोंना कन्डिशना होनाय दङ जिहेतु r आ जोंहा b आरो लाथिख'नि गेजेराव थायो होननानै बुंदों। जोंहा b खौ 6 हमनानै लाबाय नालाय जोंहा r नि जायगायावहाय 6 फैबाय आरो लाथिख'आ लाथिख'यैनो थागोन। दा अब्ला r आ मा जाथावगौ जोंहा? होमबा जोंहा लाथिख'निफ्राय 6 नि गेजेराव थागोन ना r आ। होमबा r आ लाथिख'बो जानो हायो होनना बुंदों। नैबेहाय <= होननानै बुङो बेखौ। अब्ला जानो हाथाव r नि भेलुफोरा मा जागोन? 0, 1, 2, 3, 4 आरो 5। जुदि जोंना r नि माना बेफोर जाथावोब्ला अब्ला जों बेखौ नैबेयाव फजनसै। नैबेयाव r नि भेलु r नि जायगायाव जों फज'नानै नायनोसै। नैबे b नि मानखौबो जों फज'नानै नायनोसै। b खौ जों 6 ल' मोनदों। होमबा जोंना a आ मा जाथावगौ? फार्स्टआव 6q जाथावगौ। मानोब्ला जोंना बेवहाय ओरैजाय r नि भेलुआव जोङो लाथिख' दाजाबबाय। नैबेयाव होनाय r नि भेलुआ लाथिख' जाथावगौ नालाय जों बेखौ लाथिख' दाजाबबाय। लाथिख' दाजाबोबा जोंना 6q आनो जायो। अब्ला जों लाथिख'खौ लिरनांला। अब्ला 6q आरो नै 1 होयोबा मा जायो? 6q + 1 r नि जायगायाव। 2 होयोबा मा जायो? 6q + 2। 3 होयोबा मा जायो? 6q + 3। बेबायदिनो 4 होयोबा 6q + 4, 5 होयोबा 6q + 5 जायो। दा जोंना a नि माना नैबिसोर अब्ला जानो हाथाव जायो। थामहिनबा नै फिननायाव मा होनो? थामहिनबा a आ
6 क्यूब एबा 6 क्यूब प्लस 1 एबा 6 क्यूब प्लस 2 एबा 6 क्यूब प्लस 3 एबा 6 क्यूब प्लस 4 एबा 6 क्यूब प्लस 5 जानो हायो थामहिनबा बे जानो हाथावगौ जोंना r नि भेलुनि बिसोर जानो हाथावगौ नालाय लाथिख'निफ्राय बारसिमा जानो हाथावगौ नालाय थिग बेबायदिनो बेबो जानो हाथावगौ नाथाय जोंना सोंनायाव दङ सोंनायाव जायखिजाया दाजाबथाय बेजरा रग' अनजिमा जों a खौ बेजरा होननानै हमनानै लाखादों जोंना बे a आ बेजरा जागोन जोंना 6 क्यूब नै बे 6 क्यूबाव जोङो हमनानै ला जों नैबे माबायावहाय क्यूबनि मानावहाय जोङो 2 लाबाय होमबा 6 into 2 बे मा जागोन 12 जागोन बेयो मोनसे जरा अनजिमा ओमफ्राय नैबावनाय 6 क्यूब 6 into 2 plus 1 दा होमबा बे मा जागोन 13 जागोन थिग बेबायदिनो नैबाव 6 into 2 plus 2 बे मा जागोन 14 जागोन थिग बेबायदिनो नैबेयो जरा नैबेयो जरा अब्ला बिसोर मोननैया जाथावला जोंना बेजरासो नालाय a अब्ला जोंना मा जाथावगौ नैबे जाथावगौ 6 क्यूब प्लस 1 आ जाथावगौ नैबे जाथावला थिग बेबायदिनो नैबावहायबो 6 क्यूब प्लस 3 बेबो जाथावगौ मानो होनब्ला जोंना 6 into 2 plus 3 अब्ला मा जागोन जोंना 15 जागोन 12 दाजाबथाम 15 जाहैगोन अब्ला बे जाथावगौ नैबेबो जाथावा बेयो मा जाहैगोन 16 जाहैगोन बे जाथावा दा नैबेबो जाथावगौ अब्ला जोंना फिननायाव जों माबायदि लिरगोन जिहेतु a आ दाजाबथाय बेजरा रग' अनजिमा बेनिखायनो 6 क्यूब एबा 6 क्यूब प्लस 2 एबा 6 क्यूब प्लस 4 महरनि जानो हाया दा मानो जानो हाया आं खिथाखाबाय बिसोरो माने जरा जाहैयो बिनि थाखायनो बिसोरो जानो हाया दा बिसोर जानो हायाब्ला जोंना माया जाथावगौ जोंना नैबे जाथावसैलायनो बिसोर जानो हाया नालाय जोंना नैबिसोरो जाथावसै 6 क्यूब प्लस 1 जाबाय 6 क्यूब प्लस 3 आ जाबाय 6 क्यूब प्लस 5 आ जाबाय बेनिखायनो जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमाया 6 क्यूब प्लस 1 एबा 6 क्यूब प्लस 3 एबा 6 क्यूब प्लस 5 महरनि बेनिखायनो जायखिजाया दाजाबथाय नैबेयाव मोनसे थाबावगोन बेजरा रग' अनजिमाया 6 क्यूब प्लस 1 6 क्यूब प्लस 2 6 क्यूब प्लस 5 महरनि 6 क्यूब प्लस 3 6 क्यूब प्लस 5 महरनि दा नैबेसिम जोंना सोंनायावनो जोंना बेखौ दिन्थिनो थिनदोंमोन नालाय जों बेखौ मोनहैबाय दा जोंना फिननाया जाहैबाय बेवहाय दा जों सोंनाय बिदांस्रि दशमिकनिनो गुबुन मोनसे सोंथि 4 नम्बर सोंथि बेखौ नायदिनि दा सोंथियाव दङ इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थिखौ बेखौ दिन्थिनो बाहायदि जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमानि बर्गआ मबेबा रग' अनजिमा m नि थाखाय 3m एबा 3m plus 1 महरनि दा जोंना माखौ बाहायनाय जादों बेवहाय इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थिखौ बाहायनानै जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमानि बर्गआ m आरो 3m plus 1 महरनि जायो होनना बुंदों जों बेखौ बावैसो सिगाङाव बानायबोनाय 2 नम्बर सोंथिनि बायदिनो बानायगोन फिननायाव फैबाय जा हमबाय a आ रग' अनजिमा आरो b equal to 3 जों b खौ मानो 3 लादों जोंहा नैबाव 3m plus 1 3m लिरनाय दंना दहाय एसे सिगाङाव खिथाबोनाय बायदियै जोंहा a equal to जोंहा नै इउक्लिडनि थारबिखान्थियाव मा दं a equal to b cube plus 3 जोंहा नैबे b नि जायगायावहाय नैबे 3 आ दं हिसाबै जों b खौ 3 हमनानै लाबाय अब्ला a आ मा जाथावगौ जोंहा नैबे b निखौ नैबे b नि मानखौ जों नैबे b नि जायगायाव जों फज'बाय 3 खौहाय अब्ला जोंना a आ मा जाथावगौ 3 क्यूब प्लस r दा r आ अब्ला जोंना मामोन नै कन्डिशना जोंना मा दंमोन r नि थाखाय जोंना r आ b आरो लाथिख'नि गेजेराव थायो जोंना b आ 3 जानाय लोगो लोगो जोंना r नि जानो हाथाव भेलुफोरा मा जाहैगोन लाथिख' 1 2 दा नैबे बिसोर जाथावगोन अब्ला r नि जानो हाथाव मानफोरा मा जागोन लाथिख' 1 2 जिहेतु जोंना नैबे कन्डिशना इउक्लिडनि थारबिखान्थिनि कन्डिशन नालाय जिहेतु जों बिदि लिरनांगोन बिदिब्ला जानो हाथाव a नि मानफोरा मा जाथावगौ जोंना दाना बिदिब्ला जानो हाथाव a नि मानफोरा a equal to जोंना मा जाथावसै दाना 3 क्यूब जाथावसै नैबे लाथिख'खौ जोंहा नैबे फज'योबा 3 क्यूब जाथावसै नैबे सेखौबो फज'योबा 3 क्यूब प्लस 1 जाथावसै ओमफ्राय नैबे 2 खौ नैबे फज'योबा 3 क्यूब प्लस 2 जाथावसै दा जोंना मा दं सोंथि
अब्ला जोंनाव नैबिदि लिरनो हाबाय जों a इक्वल टू 3 क्यूब एबा 3 क्यूब प्लस 1 एबा 3 क्यूब प्लस 2 दा जों बिदि लिरनो हाबाय दा जोंना सोंथियाव मा दं नैबे नै जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमानि बर्गआ माबेबा रग' अनजिमा m नि थाखाय दा नैबे बर्ग दंना अब्ला जों नैबे a खौ जोंहा मा खालामनांगोन a खौ जों बर्ग दिहुननांगोन बर्ग दिहुननांगोन जों a खौ अब्ला जों a नि गासैबो नैबे 3 क्यूब प्लस 1 3 क्यूब प्लस 2 बे गासैखौबो जोङो बर्ग दिहुननांगोन अब्ला जों बर्ग दिहुनोब्ला माबायदि मोनगोन a स्क्वायर खालामगोन जों बा नैखौबो स्क्वायर खालामगोन होल ब्रेकेट स्क्वायर 3 क्यूब प्लस 1 होल ब्रेकेट स्क्वायर 3 क्यूब प्लस 2 होल ब्रेकेट स्क्वायर दा जों बेखौ बानायोबा ओरै मोनो a खौ जों माबायदि मोनगोन 3 क्यूब जोंना 9 क्यूब जायो दा 9 क्यूब स्क्वायर जायो ना 9 क्यूब स्क्वायर 3 सानजाब 3 लिरनो हायो जों क्यूब स्क्वायरखौ नैबे उनजों लिरनो हायो जों बिदि लिरनो हायो जों अब्ला जों बेखौ मा लिरगोन 3m नैबेखौ जोङो नैबे जेनाखि 3 क्यूब स्क्वायर जों बेखौ मा हमनानै लाबाय m हमनानै लाबाय जेराव m आ मा होनदों दाजाबथाय रग' अनजिमा बे दाजाबथाय रग' अनजिमा आं बेखौ नोंखौ बुजायनो थाखाय बानायदों दा फिननायखौ नों नैबेयाव थानायजों लिरबानो जाबाय दा सिगाङाव नायग्रोनानै लादो मारै बानायनांगौ माबायदि बुजायनायखौ नायग्रोनानै लादो बिनि उनावहाय नैबेनिफ्राय भिडिअखौ पज खालामै लिरनानै लाबानो जाबाय दा थिग बेबायदिनो जोंहा नै 3 क्यूब प्लस 1 नैबे 3 क्यूब प्लस 1 होल स्क्वायर जों बेखौ दिहुननानै लानांगोन अब्ला जों बेखौ दिहुननानै लायोब्ला जोंना मा जागोन जों बे 3 क्यूब प्लस 1 होल ब्रेकेट स्क्वायर दा बे जोंना मायाव दङ a प्लस b होल स्क्वायरनि फर्माव दं जोंना नैबे 3 क्यूबखौ जोङो मोनसे a हमनानै लाबाय आरो नैबेखौ जों b दा नैबे b जों नैबेनि b जों कनफ्यूज जानो नाङा बे आलदा दा नैबे फर्मुलानिसो b जोंहा b a प्लस b होल स्क्वायर दा a प्लस b होल स्क्वायरनि फर्मुलाया मामोन a स्क्वायर प्लस 2ab प्लस b स्क्वायर दा जोंहा अब्ला जोङो नैबेखौहाय जों a प्लस b होल स्क्वायराव दिहुननानै बाहायनायसै जेनेबा 3 क्यूब स्क्वायर जागोन a स्क्वायर नालाय 3 क्यूब स्क्वायर बा जोंना मा मोनगोन 9 क्यूब स्क्वायर मोनगोन जों ओमफ्राय 2ab 2 आ नै a आ मा दं जोंना 3 क्यूब लिरबाय इनटु b आव 1 प्लस b स्क्वायर अब्ला जों बेबायदिनो 9 क्यूब स्क्वायरखौ जों मा खालामनो हायो 3 इनटु 3 क्यूब स्क्वायर लिरनो हायो जों आरो नैबेवहाय गोनो गोथो जानांगौ गैया 3 नि सानजाब 3 6 3 सानजाब 2 6 एखेयानो ना बेखायनो जों नैबे 3 खौ नैबे सिगाङाव लिरदों नैखौ नैबेथिं लिरदों उनावहाय लिरदों 2 क्यूब आरो 1 जों सानजाब बे 1 आनो नैबेनो जाहैगोन नालाय जों बेखौ लिरासै लिरनांला जोंहा बेखौ 3 इनटु 2 क्यूब जाबाय ओमफ्राय नैबे से स्क्वायरनि माना मा जागोन जोंना सेयानो जाहैगोन ना सेनि बर्गआ जोंना सेयानो जाहैबाय बेबायदिनो जों बेखौ माने बिदि लिरदों नैबेहाय कमन लानो थाखाय जों लिरदों नैबे 3 आरो 3 खौ जों कमन लायोब्ला मा मोनगोन जोंना नैबे 3 क्यूब स्क्वायर नैबे 2 क्यूबआ जोंना आलादा थागोन जों बेखौ कमन नैबेहाय उनावहाय लिरनांगौ जायो जोंहा कमन लायोब्ला मोनसे अनजिमाखौ जों 3 क्यूब 3 खौ कमन लाबाय नालाय जोंना मा जागोन बेवहाय 3 क्यूब स्क्वायर प्लस 2 क्यूब जागोन ओमफ्राय नैबे सेयानो थागोन दा जों बेखौ कमन लाबाय आरो नैबे ब्रेकेट सिङाव थानायखौ जों बेखौ m हमनानै लालायबाय नैबावबो जोंहा m हमनानै लादोंमोन ना नैबेखौ 3 क्यूब स्क्वायरखौ m हमनानै लादों दा जों नैबाव 3 क्यूब स्क्वायर प्लस 2 क्यूबखौ जों m हमनानै लाबाय जोंहा नैबे 3m प्लस 1 मोनबाय जों माने हमनानै लादों जोंहा नैबे फर्माव लाबोनांगौनि थाखाय जों बेखौ हमनानै लादों बेबायदिनो 3 क्यूब प्लस 2 होल स्क्वायर 3 क्यूब प्लस 2 होल स्क्वायर बेखौबो जों बे नैबे एखे फर्मुलाखौनो बाहायनानै a प्लस b होल स्क्वायर फर्मुलाखौनो बाहायनानै जों दिहुनगोन बेबो बेबायदिनो 9 क्यूब स्क्वायर प्लस 2 इनटु 3 क्यूब प्लस 2 जोंना नैबे b नि माना 2 नालाय जोंना 2 फैबाय प्लस 4 4आ मा नैबे जोंना b स्क्वायर नालाय 2 नि बर्गआ जाहैबाय जोंना 4 बेबायदिनो जों बेखौ 9 क्यूब स्क्वायरखौ 3 इनटु 3 क्यूब स्क्वायर लिरनो हाबाय आरो नैबेखौ जों 2 सानजाब 4 ओमफ्राय नैबे 3 खौ जों आलदा लिरबाय 3 सानजाब 4 क्यूब प्लस 3 प्लस 1 दा नैबे 3 प्लस 1 खौ जों मानिफ्राय लिरदों होनबा नैबे 4 खौ जोङो 3 दाजाबसे लिरनो हायोना 3 दाजाबसे 4 जों बेखौ आलदा लिरनो हायो जों बेखौ मानो आलदा लिरदों कमन लानो थाखाय लिरदों नैबे 3 बबो 3 दं जों 3 खौ जोङो कमन लाबाय बिनिफ्राय जोंहा 3 क्यूब स्क्वायर प्लस 4 क्यूब प्लस 1 मोनबाय जों दा नैबे 3 क्यूब स्क्वायर प्लस 4 क्यूब प्लस 1 खौ जोङो 3 नैबे m हमनानै लालायबाय
नैबेखौ मोननो थाखाय जों बेखौ m हमनानै लालायबाय बेबायदिनो जोङो 3m + 1 मोनबाय नैबेनि जायगायाव जों m बहायबाय नालाय दा बिदि मोनबाय आरो अब्ला जोंना मारै फैनोसै नै फिननायाव जोंहा नै बिदि लिरनांगोन फिननायाव बिदि लिरनानै लानांगोन a square equal to 3q एबा 3q + 1 square एबा 3q + 2 square दा 3q square एबा 3q square + 2q + 1 3q square + 4q + 1 + 1 दा जों नैबे भेलुखौ मारै मोनदों जों बेखौ देखायखाबाय बावैसो सिगां दा इक्वल टु 3m1 एबा 3m2 + 1 एबा 3m3 + 1 दा नैबेखौ जोङो m1 हमनानै लाबाय नैखौ m2 हमनानै लाबाय नैखौ m3 हमनानै लाबाय जेराव m1 m2 आरो m3 फोरा दाजाबथाय रग' अनजिमा बिदिब्ला जों बुंनो हायोदि जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमानि बर्गआ 3m एबा 3m + 1 महरनि मानो होनब्ला जोंहा नैबे नायदो 3m + 1 मोनबाय जों बेयावबो 3m + 1 मोनबाय 3m मोनबाय दा नैबेयो जोंना सोंनायाव मा दंमोन जोंहा बेयो बेरखांबाय बेवहाय जों बेवहाय बेरखांनाय लोगो लोगो जोंना फिननायाबो जाहैबाय अब्ला बेखौ खातायाव लिरनानै लादो दा जोंहा सोंथि बिदांस्रि रसमितिनि जोबथि सोंनाय 5 नम्बर सोंनाय बे सोंनायाव दङ इउक्लिडनि राननाय उफ्रा खान्थिखौ बेखौ दिन्थिनो बाहायदि जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमानि घनबाना 9m एबा 9m + 1 एबा 9m + 8 महरनि दा जोंना बे सोंनाया बावैसो सिगां जों बानायलांनाय 4 नम्बर सोंनायजों फ्राय एखेयानो दा बेयावबो जोङो इउक्लिडनि जेनाखि राननाय उफ्रा बिखान्थि बे नैबे इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थि जों बेखौ बाहायनानैनो जों बेखौ दिहुनगोन दा बिदिब्ला जों गिबियावनो मा फिननायाव जों मा लिरगोन हमबाय a आ जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमा आरो b = 3 जोंहा नैबाव 9m दंब्लाबो जों बेखौ 3 हमनानै लागोन मानो 3 हमनानै लागोन जों बेखौ दाहाय फिननायखौ जों जेब्ला आबुङै फरायलांजोबो अब्ला मोनथिगोन दा अब्ला नैबे b निखौ जों 3 हमनानै लाबाय हिसाबै जों a = 3q + r जासिगोन जेराव q आ लाथिख'निफ्राय देरसिन एबा बे लाथिख'बो जानो हागौ आरो r आ मा जागोन जोंहा लाथिख' आरो 3 नि गेजेराव थागोन बेयो लाथिख' 1 आरो 2 जानो हागौ दा बावैसो सिगाङावनो जों बेखौ मोनबोबाय अब्ला जोंना r नि माना नैबे जानो हाथावगौ लाथिख' 1 2 बिदिब्ला a नि माना मा जानो हाथावगौ 3q एबा 3q + 1 एबा 3q + 2 जानो हागौ दा जोंहा सोंनायाव मा होदों घनबाना 9m + 1 9m + 8 दा नैबे घनबान दा घनबानब्ला जोंहा नैबे a खौ जोङो बिनि घन दिहुननांगोन घन दिहुनोबा जों क्यूब दिहुननांगौ होमब्ला जों बेखौ जों मोनफा मोनफा नैबेखौ जों एक्सट्रा नैबेखौ एक्सट्रा नैबेखौ एक्सट्रा जेनेबा नों जेखौ केस 1 आव बानायनोसै नैखौ केस 2 आव बानायनोसै नैखौ केस 3 आव बानायनोसै जों बिदि बानायलाङोब्ला जोंनि फिननाय लिरनायाबो एसे मोजांसिन जायो दा जों बेबायदि बानायलांगोन अब्ला जोंहा नैबेखौ लाग्रोबाय a = 3q जेब्ला a आ 3q जायो अब्ला जोंहा बिनि घनबानखौ दिहुननांगोन अब्ला जों बेखौ घनबान दिहुनगोन क्यूब बियो a cube = 3q whole cube अब्ला जोंना = 27 क्यूब जागोन माबोरै जायो होनबा जोंहा 3 9 9 3 27 क्यूब दिहुननायखौथ' रोंखायो जानांगौ जों बेखौ मा खालामनो हायो 9 3 27 क्यूबा नैबे क्यूबा थाबाय जों बेखौ बिदि सिफायनानै लिरनो हायो नंगौ नङा ओमफ्राय जोंहा नैबे क्यूबखौ 3 क्यूब बेखौ जोङो मायाव m आव लिरनो हानोसै जों बेखौ m हमनानै लानोसै जेराव m आ रग' अनजिमा आरो m = 3 क्यूब दा बेबायदिनो जोंना केस 2 फैबाय जेब्ला a आ 3q + 1
महरनि जायो अब्ला जों बेखौ a क्यूब इक्वल टू 3 क्यूब प्लस 1 होल क्यूब दा बेयो मा फर्मुलायाव गोग्लैगोन जोंहा बिनि फर्मुला दङ नै a प्लस b होल क्यूब a प्लस b होल क्यूब नि फर्मुला मा a क्यूब प्लस 3a स्क्वायर b प्लस 3a b स्क्वायर प्लस b क्यूब दा जों नैबे फर्मुलाखौ बाहायनानै जोङो नैखौ दिहुननोसै अब्ला बेवहाय 3 क्यूब बा मा जाहैगोन a आरो 1 आ b अब्ला जों बे फर्मुलाखौ बाहायनानै जों बेखौ मोनगोन 27 क्यूब 27 स्क्वायर प्लस 9 क्यूब प्लस 1 नैबेखौ बानायनानै नाय अब्ला जोङो नैबेनिफ्राय जोङो नैबे 9 खौ कमन लागोन दा जोंहा 27 खौ जों मा लिरनो हायो 9 into 3 क्यूब क्यूब प्लस नैखौबो जों 9 into 3 लिरनो हायो क्यूब स्क्वायर बिना प्लस नैखौ जों मा लिरनो हायो 9 क्यूब 9 क्यूब थागोन प्लस 1 दा जोङो नैबे 9 खौहाय बे 9 खौ जों कमन लायोब्ला जोंनाव मा थागोन 3 क्यूब क्यूब प्लस 3 क्यूब स्क्वायर प्लस नैबे मा थागोन ओनलि क्यूब ल' थालांसिगोन बेवहाय प्लस 1 दा जोङो 9 नैबे जिनिसखौ जों दा m हमनानै लाबाय प्लस 1 दा नैबे लिरदों 9m प्लस 1 जेराव m आ रग' अनजिमा आरो m इक्वल टू 3 क्यूब क्यूब प्लस 3 क्यूब स्क्वायर प्लस क्यूब दा नैबिदि जाहैगोन बेयो थिग बेबायदिनो केस 3 आव जोंना मा दं 3a इक्वल टू 3 क्यूब प्लस 2 नैबेखौ जोंबो केस 3 हिसाबै लिरबायना अब्ला जों बेखौबो बेबायदिनो बानायनांसिगोन बिनि a प्लस b होल क्यूबआवनो थांसिगोन बे स्पेस क्यूब बियो होल क्यूबआवनो थांसिगोन होमबा बेखौबो जों एखे नैबे a प्लस b होल क्यूब फर्मुलाखौ दिहुननानै जों बिदि मोनबाय थिग बेबायदिनो जों नैबेखौबो बेबायदि लिरनो हायो नैबेखौ जों दाना नैबे जिनिसखौ जों दाना m हमनानै लालायबाय जेराव m आ रग' अनजिमा नैबेखौ जोङो m हमनानै लाबाय अब्ला जोंना 9m प्लस 8 जाहैबाय बिदिब्ला जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमानि घनफाना 9m एबा 9m प्लस 1 महरनि एबा 9m प्लस महरनि दा बेबायदि जाहैबाय आरो दा फिननाया जोंना जोबथारनायावहाय बेरखांफैबाय अब्ला जोंना फिननाय लिरनाया एसेखिनियावनो जोबफैबाय दा बेखौ लिरनानै लादो दा नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो उननि भिडिअनि थाखाय साबस्क्राइब खालामनानै लादो